राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गोलोम बोथोरनि फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुनगोनां सोलोंथाय जांख्रिखांनाय मावथांखि जों लोब्बा लाखिनानै थाखो 8 निफ्राय थाखो 10 सिम गोलोम बोथोरनि जर'खा फोरोंथाय मावबादाखौ दिनै बेखेवो। बेसेन नाङै बे गोलोम बोथोरनि फोरोंथाय मावबादाखौ दिनै 5 जुननिफ्राय जागायनानै फैगौ 20 जुन खालारसिम लानाय जागोन। दिनै बेसेन नाङै फोरोंथाय बादा बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाय नेहाथारि उपेन बर', लोगो आफादगिरि भारत बर', लोगोसे राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दैमालु बसुमतारिया। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय लेखा आरो लोगोसे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय लेखा जों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो नैबे मोनसे मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि जि मिशन, बे मिशनखौ सिगाङाव दोननानै जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो 15 साननि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखौ जों दिनै बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव जोङो आलासि महरै मोननो हादों जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाय नेहाथारि मानगोनां उपेन बर' आदा बिथांखौ जों मोननो हादों आरो लोगोसे बे हाबाफारियाव जों लोगोसे बाहागो लादों जोंनिनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि भारत बर' मानगोनां सार बिथाङा बाहागो लादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै जोंहा बेवहाय गासै फरायसाफोरा दिनै 44 जन बाहागो लादों आरो फैगौ समबारनिफ्राय माखासे फरायसाफ्राबो बाहागो लाबावगोन। दा बेनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोङो जोंनि नैबे दा गरम बन्दनि समाव जोंनि फरायसाफ्रा माखासे बिथिङाव जोङो ओरैनो बेखार थानो नागिरो, सोरबाया बेरायथिंनाय, सोरबाया बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव थांथिंनाय, आलासि जाबथिंनाय, बा बे माइ गायनाय समाव सोरबा बायदिया माइ गायनाय, हाजिरा खामला मावनाय बिदि थासारिजों बारहोनो नागिरो। दा बेनिखायनो बेबायदि गरम बन्दनि समाव जाहाथे फरायनाय बिथिंखौ जाहाथे लोरबां खालामा, बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोलोंथाइ बिथिंखौ बांसिन साबसिन हामसिन मोजां खालामनायनि नोजोरजों एबा फरायसाफोरनि रिजाल्टखौ मोजांसिन खालामनायनि नोजोरजों जों दिनै बे हाबाफारिखौ जोङो लादों। जों बेनिजों मिजिं खालामदों जोंनि जिखिनि जाखांबोनाय लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा जिखिनि जोंनि 15 साननि जिखिनि फोरोंथाय मावबादा बेनि गेजेरजों मोनसे मोजां सोलोंथाइ मोनगोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बे फोरोंथाय मावबादानि गेजेरावनो जोङो माखासे हाबाफारिखौबो जों लागोन, जेरैहाय थुनलाइयारि बादायलायनाय बा बिदिनो एक्सटेम्पर स्पिच बा हरखाब बुंनायजों लोगोसे डिबेटिं कम्पिटिसन बा बिदिनो माबा मोनसे कम्पिटिसन जों गेजेराव लागोन, जाहाथे बेनि गेजेरजों फरायसाफ्रा माखासे गोदान आदबजों जाहाथे बिथांमोना दावगालांनो हायो, बे बिथिंखौ जोङो साननानै जोङो हाबाफारिखौ जों लानाय जादों। बे समाव आङो जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि गार्जेनफोरखौ आं खावलायनो लुगैयो, माने बे समाव जोङो फरायफुनाय लाइमोन फरायसाफोरखौ जाहाथे जोङो गुबुन गुबुन हाबाफारिजों जेनेबा जगाजग खालामालासिनो बे दानि बे लाइमोन समा सोलोंथाइ लानायनि मोनसे गुबै सम, बे समखौ जाहाथे गुबुन गुबुन हाबाफारियाव बा खामानिफ्राव गारालासिनो नैबे सोलोंथाइनि बिथिङाव नोजोर बोनानै गावनि फिसा फिसौफोरखौ माने नैबायदि मोनसे कचिं केम्पफ्राव जुदि बाहागो लाहैयोब्ला माने बिसोरनि फरायनायनि जिखिनि आदब एबा खायदा, बे खायदाफ्रा बांसिन मोजाङै मोननो थाखाय बिथांमोना बांसिन खाबु जायो। बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जोंनि गार्जेनफोरखौ जाहाथे बे समाव जाहाथे गुबुन गुबुन खामानिफोरखौ गावनि फिसा फिसौफोरखौ मावनो होआलासिनो बेबायदि मोनसे सोलोंथाइनि जिखिनि मावबादाफोर बा सोरबा मावबादाफोर नैबे कचिं केम्पफ्राव जुदि फैयाब्लाबो टिउसन लानाय बा गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बे समाव गोलोम बोथोरनि समखौ जाहाथे बेखार थाङा, बेखौ आङो बे समाव खावलायनो लुबैयो। आङो नैबे बिजोंनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों, जोङो दिनै जोंनि राबां दख'रानि सिङाव थानाय माखासे गामिफोरनि गेजेराव जोङो सम सम नुबाय थायो, जों मालाबा समाव जोङो हरनि 11-12 बाजियावबो जों मालाबा समाव बै ड्राग्स जाग्राफोरखौ माने जों हमनांगौ लागा जायो। दा बेनिखायनो आं बेनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों, जोङो सम आरो थासारिखौ नोजोर बोनानै जोङो माबायदि थासारियाव जों माबायदि राहा लानांगौ बेखौ जोङो लाबाय थागोन। सोरबाफोर जुदि जोंनि ओनसोलाव बिदिनो बायदिसिना रोखोमनि जेंनाफोर जादों, जेरैहाय जोंनि सक बाजारफ्रावबो जोंनि माखासे समाजारि गोरों गोरा सुबुंफ्रानो दिनै
तास गेलेनाय मबाइलाव गेम गेलेनाय बिदि माखासे थासारिफ्रा सोमजिबाय थादों दा बेबायदि बिथिंखौ जुदि नायोब्ला माने जोंनि समाजा माने बै गेदेर गोलाव सुबुंफ्रानो बै माखासे थासारिखौ माने सोरजिदों होननानै जों बुंनो हायो आं बेनिखायनो खावलायनो लुबैदों जोंनि माखासे समाजनि गोरों गोरा सुबुंफ्रा बेबायदि समाज बिजों एबा गाज्रि थासारि सोमजिनाय जाय नुगासिनो बेफोरखौ जाहाथे फोसाबनायाव जों बाहागो होनांगौ राबां दख'रा दुलाराय बर' फरायसाफोरा जेब्लायबो बेफोरबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैदों बे समाव जों राबां दख'राजों लोगोसे जोंनि समाजनि माखासे मोजां सानग्रा जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोना जुदि जोंजों लोगोसे एसेसो बाहागो लायोब्ला माने जों आरोबाव जोंनि ओनसोलखौ समाजखौ जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो सोलोंथाइ बिथिं समाजारि बिथिं बा फारफ्रोमबो बिथिङाव जोङो साबसिन हामसिन खालामनो हागोन होननानै जोङो बे समाव आसा खालामनो हायो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायहरदों जे गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै गोलोम बोथोरनि समाव बेसेन नाङै फोरोंथाइ बादा बेखौ खुंनांगौ होननानै दा बे लेखायै राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै नैबे हिमगिरि बड' गोजौ फरायसालियाव थाखो 8, 9 आरो 10नि फरायसाफोरखौ लानानै बेसेन नाङै फोरोंथाइ बादा जाय माने गोलोम बोथोरनि समाव ओरैनो जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना नाङा फाङा खेला दुला गेलेनाय ओरैनो थाबायथिंनाय बैफोरनिफ्राय जानगाराव थानानै जाहाथे जोंनि सोलोंथाइखौ मोननो हायो बेनि थाखाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय जागायदों लोगोसे जों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे आयदाजों एबा आदबजों सोलोंथाइ लाहोनो थाखाय जों खावलायहरदों बेनो जाबाय साइन्टिफिक इन'भेशन एन्ड प्रेक्टिकेल मेथड बेजों फोरोंनांगौ होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायहरदों बे लेखायै बिथांमोना दिनैनिफ्राय जागायबाय 15 साननि थाखाय बिथांमोना फोरोंगोन आरो बे 15 साननि गेजेराव बिथांमोना केरियार काउन्सिलिं आरो लोगोसे जों जिल्ला आफादा सानबाय थादों जे माबेबा मोनसे सानाव डिजेस्टार मेनेजमेन्टजों सावरायनानै जोङो बांग्रिंनियानो जा अर खामनायनियानो जा नङाबा बिदिनो दावहानियानो जा मक ड्रिल होनो हायो नामा जों बेखौ सानबाय दङ माबे खालाराव लागोन बेयो थिग जाथ'वाखै बेखौ जोङो साननानै दं जोंथ' खावलायहरदों दख'रा आफादनि गेजेरजों फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायहरदों जे गासैबो फंबाय बिनानाव जायफोर फरायसा बिथांमोना जाहाथे ओरैनो नाङा फाङा थानानै समखौ बारहोआ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बयबो बाहागो लायो बेनि थाखाय जोङो गामि गामिबो लाइजाम हरनो थाखाय दख'रा आफादखौ खावलायदों लोगोसे बिथांमोना खावलायनायनि गेजेरजों गामि आफादफोराव थाखो 1निफ्राय 7 बिथांमोना गामियाव लानो थाखाय खावलायहरदों आरो बे गोलोम बोथोरनि बन्द समाव जर'खा फोरोंनायनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोना माबा नङा माबा मोनसे सोलोंनानै लानो हागोन बेखौ आसा खालामनो हायो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फेग्रा मुवा जौ जुवा आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरनि थाखाय जों गुबुन गुबुन समाव हाबाफारि लाबाय दं नाथाय खायसे बिदिनो बुजि मोनै सुबुंफोरा बै गाज्रि हाबाखौ मावनो नागिरो नाथाय जों बेखौ सानफ्रोमबो नोजोर होबाय दं आरो इयुनाव बेफोरबायदि जोङो नुयोब्ला जों बेखौ जोंनि आयेनारि जि साजा बेखौ जों होनो थाखाय थियारि जिहेतु जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायफोरखौ जोङो ससियेल मिडिया खुलियोब्लानो सानफ्रोमबो नुयो माबा नङा माबा मोनसे बे हयथ' जोंनि न'खरनि सोरनिबा फैसा थाखानि आंखाल सोरनिबा माने बिदिनो गावखौनो एसे मोजांसिन जानो नाजानाय आरो गुबुनजों थांनानै गावखौनो माने मोजांसिन साजायनो नाजानाय बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों नाथाय बेफोर गासिबो फेइलार जायो मानोना गुबुन हारिया जोंखौ एसेबो मोजां नोजोरजों नायनो नागिरा जेब्ला लांखारनायनि उनाव हयथ' बेखौ माबा नङा माबा मोनसे दाय साजायनानै बेखौ फिन खेबसेबाव आरो हगार हरफिननो नागिरो बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि हाबनानै जोङो समाजफोरजों सावरायनानै मेल मिटिंनि गेजेरजों जाहाथे जोंनि बर' समाजा गोग्गो जायो बेनि थाखाय जों हाबाफारि लागासिनो दं